हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआव मोननैसो आथोन बिगियाननि टप 10 कुइसन एन्सार होनाय जागोन बे कुइसननि एन्सारखौ जुदि नोंथांमोना 5 सेकेन्डनि गेजेराव हायोब्ला कमेन्ट खालामनानै फोरमायब्लानो जाबाय जुदि हायाब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि कुइसन नम्बर 1 हिन्जावफ्रा आथोन गेलेनो बेसेबां बैसोनिफ्राय लुगैजेनो बेनि एन्सारा जागोन 16 बोसोर बैसोनिफ्राय हिन्जावफोरनि लुगैनाया जागायजेनो कुइसन नम्बर 2 हिन्जावफ्रा बेसेबां बैसोसिम आथोन गेलेनो लुगैनाया थायो बेनि एन्सारा जागोन 50 निफ्राय 55 बोसोर बैसोसिम हिन्जावफोरनि लुगैनाया थायो कुइसन नम्बर 3 बुरै हिन्जावखौ आथोन गेलेयोब्ला मा जानो हागौ बेनि एन्सारा जागोन बेमार थानाया बारदेरनो हागौ कुइसन नम्बर 4 हिन्जावफ्रा माबायदि हौवाफोरखौ खुदुमनायाव बादा होयो बेनि एन्सारा जागोन गुस्थि गोसोम हौवाफोरखौ कुइसन नम्बर 5 हिन्जावफोरखौ आथोन लुगैहोनो बेसेबां सम खुदुमनो नांगौ बेनि एन्सारा जागोन खमैबो 5 मिनिट कुइसन नम्बर 6 हिन्जावफोरनि मा जायगायाव दांबा फाप नांनो हागौ बेनि एन्सारा जागोन हिन्जावफोरनि उदैनि उथुमायाव कुइसन नम्बर 7 20 आरो 22 बोसोरनि हिन्जावफोरा माबायदि पजिशनाव आथोन गेलेब्ला बांसिन गोजोननाय मोनो बेनि एन्सारा जागोन आथिंखौ दैखांनानै आथोन गेलेब्ला कुइसन नम्बर 8 सिख्लाफोरा मोनथिनानैबो मानि थाखाय उथुमायखौ देखायो बेनि एन्सारा जागोन बांसिन समायना देखायनो थाखाय कुइसन नम्बर 9 बैसोगोरा हिन्जावफ्रा बेसेबां सम आथोन गेलेब्ला गोजोनो बेनि एन्सारा जागोन 40 मिनिटसिम आथोन गेलेब्ला कुइसन नम्बर 10 अगियान हिन्जावनि आखलखौ माबोरै सिनायनो हायो बेनि एन्सारा जागोन अगियान हिन्जावा गावनि फिसायखौ माब्लाबाबो सनमान खालामा लोगोफोर दिनैनि टप 10 कुइसन एन्सारा बेनोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियावनो थानाय बेल आइकनखौबो अलावनो थुना होबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअ लाबा नोंथांमोननिसिम सौहैयो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लानानै नोंथांमोननिसिम फैबावगोन बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय